मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ अरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय सावसुरग्रा बादि बर'बारि शास्त्रआव दिनै मा मुगाखौ नुखो इउपिपि लिडारफ्रा मा बुंखो रायजो राजाफ्रा मा खोनाखो दिनै लागाम सारा खोथा बुंनाय नुदों खोनादों रायजो राजाफ्रा दिनै नंगौना नङा बेखौ नोंसोर रायजो राजाफ्रानो साखि दङ दिनै सोरबा गैयैफोरनो माबा अनसुमै होनो होनना बुंदों बेखौबो होआखै हनै सोरबा बन फाननानै जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनो होनना बुंदों बेखौबो होआखै सोरबा हनै ना सारना जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनना बुंदों बेखौबो होआखै दिनै होनबा प्रमद बर'नि उरखाव गोरानि जबाना बहा थांखो बेनो बर'नि लिडार माने ओरैबायदि धामाका भिडिअ लाना फैबाय आङो रायजो राजा नोंथांमोन नुफेरदोंना नुफेराखै नोंथांमोनहा बेफोरबायदि भिडिअखौ आङो बे भिडिअखौ लाना फैदों रायजो राजा नोंथांमोन माने भिडिअआ एसे राजनितिकनि थांगोन दै दाथ' मथा मथि राजनितिकनि बार बारगासिनो दं नालाय खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आङो आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लायो नै रायजोफोर आङो दिनैबो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों माने भिडिअआ ओरैबायदि धामाका भिडिअ जागोन दानि सरखार सालायगासिनो दंना बिनि सायाव सोरबा सासे मानसियाल' नङा गोबां मानसिया ओरैबायदि बाथ्रा बुंबाय गानगोनां रायजोफोर भिडिअखौथ' नोंथांमोनहा नुबाय इन्टारेस्ट भिडिअ दिनै साननो गोनां बाथ्राना बेनोना पाब्लिकखौ दिनैनि दिनावहाय जोंना मानगोनां बिटिआर सरखारनि दैदेनगिरि बिथांमोनहा ओरैबायदि सिखोमाबाय पाब्लिकफोरखौ माने ओरैबायदि दोनखोमायो सैथो बाथ्राखौ किन्तु सैथो बाथ्राखौ मोनथिग्रा मानसिफोरबो दङ दै बड'लेण्डआवहाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बेखौसो बुंनो नागिरदों मबे अबस्थायाव थांनो नागिरदों जे मबे अबस्थायाव जे दिनै थांनो नागिरखो जोंना इउपिपिएल राजनितिक मोनसे दला गोबां आङो बुंबोबाय थादोंबो नोंथांमोनहा प्लेलिस्टआव थांनानै बा बे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायजोबनो हागोन आं बुंदोंमोनबो सानसेब्लाबो इउपिपिएलआ नामबो थानाय नङा गोमोरलांगोन होननानै मानि खारनाव दिनै बेनो जानो फैगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन दिनै बेनो लामा लाबाय मिथिबाय दिनैनि दिनाव बिजेपिआ हारसिं गेलेगोन इउपिपिएलआबो हारसिं गेले बिपिएफआबो हारसिं गेले नाथाय सोर गिदों आरो बिपदआव सोर गोग्लैखो आरो दिनै पाब्लिकआ मा रिएक्सन जादों इउपिपिएल बिपिएफखौ लानानै मा रिएक्सन जादों दिनै पाब्लिक रायजो राजा बिथांमोनहा भट होगिरि बिथांमोनहा आरो सोर मा मोनखो इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' सारा मा डेभेलप खालामना होनो हाखो सोरनो मा अनसुंथाइ होनो हाखो रायजो राजाफोर बाथ्राया बेहाय फैबाय बाथ्राया बाव फैबाय रायजो राजाफोर दिनै 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो बिथांमोनहा मिथिबाय 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो खिन्थु 17 बोसोराव हाग्रामा बिथाङा जे सोरजिदों बे बुस्थुआवनो बिथांमोनहा गसंनानै बाथ्रा बुंबाय थायो ओमफ्राय बिसोरो नुहुरो 17 बोसोरखौल' बुजिबाय दिनै हाग्रामाया दि 17 बोसोर सालायनो हादों खय बोसोर सालायनो हायो बे माने चेलेन्ज खालामाखै बेलाय प्रमद बर' सारा जोंना सोरखौ लानानै प्रमद बर' हाग्रामायाथ' मालाय पाब्लिकखौ लाना सासे हाग्रामा नाथाय प्रमद बर' बिथां सारा सोरखौ लाना प्रमद बर' गैलाना जिर' जानो थांगासिनो दं नायदोना हनै पाब्लिकफोरनि रिएक्सनखौ माबायदि जादों बेफोरखौनो नायनानै जों मोनथियोब्रा दिनैहाय इउपिपिएल सरखारखौ बांसिन बर' जाथिफ्रा मोजां मोनाखसै मानो मोजां मोनाखसै डेभेलपनि बाथ्रा बुङो फाइथ डेभेलप मा मोनसे जाबा डेभेलप जायोब्रा माखौ लुनानै होखो बे हाग्रामा न' लुलांखांनायखौनो अबेबा कमिउनिटि हल लुखांनायखौनो बेखौनो रं होब्ला बे डेभेलप जागोन नामा क'क्राझार टु कारिगाव स्पिड ब्रेकार खालामबाय बेखौनो एरखुफिनबाय बेनो नामा डेभेलपआ सुइजारलेण्डआ बेनो नामा 10 किल'मिटार फाइबा लामा खालामबाय डेभेलपआ बेनो रायजो राजा नोंथांमोन बेफोरथ' खुनु डेभेलपनि बाथ्रा नङालै डेभेलपआ बे डेभेलप जायो नामा बिदिजोंथ' डेभेलप जायाना आरो बिटिआर एकर्डजों लोगोसे मा दफा मोनबोदों बे दफाया जुदि मावफुंजायोब्ला बे बिटिसिआवहाय मावफुंनो हाजोबोमोनब्ला नोङो 100आव नों जुदि 1% मावफुंदोंमोनब्ला प्रमद बर' सार
नोंथांखौ बयबो धन्यबाद होगौमोन आरो भट होगौमोन बुजिबाय बुंनो साना जे बिटिआर आवहाय नोंसोर बिटिआर सरकार सालायनायावहाय डेभेलपा जाया होननानै नाथाय दिनै नोंसोरो एकर्डजों लोगोसे फैफानाय दफाफोरखौनो मोनसेबो मावफुंनानै होनो हायाखिसै फायथ' डेभेलपा जानो बे दफाखिनिखौ नोङो बिटिसिआव मावफुंजोबमोनलाय मा डेभेलप जायामोन बियो माबा 5 बोसोराव जों थाखानाय नंलालै जोंनि सरकारा थाखानाय नङा इउपिपिएल सरकारा थाखानाय नङा बे 5 बोसोराव गावबा गाव जाय जेरै रोंगौ एरै सोनानै लाखा थफ्ला जुनानै लाखा 26 फैबाथाय गोदान सरकार जागोन प्लानानो बिदिसोखा सोरबा थाखा थफ्ला लानानै थानाय थैजासिम जालांनायनि खामायनानै लानाय बे सिस्टेमसो नुयो लाइफ टाइम नोङो सरकार सालायग्रा लाइफ टाइम नोङो थांनानै थाबाय थाग्रा राजनितिक दला बेफोरबायदि खामानि मावाथ' रायजो राजानि सायाव पाब्लिकफोरनि सायाव बेफोरबायदि खामानि मावा मैगं फानग्रानो मा होखोब्रा 5,000 ना बेसेबांबा होयोनोलै साबैसे मोनखो साबैसे मानसिफ्रा साख्रियाव नों फैसा होआलासिनो मोनखो माथो बुंबाय थायोलाय हनै फैसा होआलाबा साख्रि होजोबगोन बोरो अबे मुंख्लं न'खरा साख्रि मोनखो दिनैनि दिनावलाय सोरबा मोनदों नामा रायजोफोर मोनदों खोन्थाहरदोलै सोरबा मोनदोंबा रायजोफोर मोनमारखोना माखो प्रमद बर'आ होमाराखै जागोन मुंख्लं न'खरफ्राव साख्रिफोरखौलाय मोनजोब्बाय नामा 5 लाखआ माथो दाखालिलाय 3 लाखल' होदोंबो होननाय खोनादों 5 लाखखौनो सिफियाव सोनानै लाबावबायनो 2 लाख 3 लाखल' रानना होबाय भट गेलेनो लाखो ना उनाव होनो लाखो मा सरकार बेलाय बावनो मेल मिटिं खालामै जों पाब्लिक रायजो राजाखौ इउपिपिएल आव भट थुनो खावलायो जों मारै थुबावनो जों मारै होनानै होनो इउपिपिएल आवलाय भटखौलाय बिदिबालाय रायजो राजाफोर सिन्था खालामनो गोनां ना मोननांगौ सेक्रिफाइस खालामलांबाय सासे बर' जोहोलावा गावनि बर'लेण्डनि थाखाय गावनि बर'लेण्डनि मुङावहाय जाय नोङो दा प्रमद बर' बिथांमोनहा सरकार सालायगासिनो दं बै सासे बर' जोहोलावनि थै दान होनायजोंथ' बिथाङा नोङो सरकार सालायनो मोनदोंना नङाबाथ' मोनामोन बेनि मुल्यखौनो लाखिनो रोङाखिसै सासे बर' जोहोलावा थैनानै थांबाय हारिनि नामाव देशनि नामाव जाथिनि नामावहाय दिनै बिथांनि न'खरानो जुदि नोङो बिमा बिफाया मोदै रुखु जुदि फाथो खामला माइ खामला दांनानै जानांगौब्ला मा सरकार बेलाय सोर बर' रायजो राजाया बे राजनितिक दलाव भट होनो गोसो जागोन नोंसोर होनो गोसो जागोन नामा रायजो राजा नोंथांमोनहा होनो गोसो जागोन नामा रावबो होनो गोसो जायालै मिथिबाय आंनि बुंनायनि मिनिङा बे नङाखि जे बिटिसि आव थानाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा साख्रि मोनजोबनांगौ आं बिदि बुंनो नागिराखै रायजो राजाफोर नोंथांमोनहाबो बुजिखाबाय दिनैहाय इउपिपिएल आव जाय बिथांमोनहा जगदान दं जाय बिथांमोनहा प्रेजेन्टआव इउपिपिएल सरकारजों सिथाबनानै खामानि मावबाय थादों नोंथाङा बेसेबां डेभेलप जाखो नोंथाङा बेखौ सानना नोंथाङा मा मोनखो आरो नोंथाङा अबे सोरनि न'खर मोनसेयाव नोंथाङा मा डेभेलप खालामना होखो नोंथाङा बेखौ सिन्था खालामनांगोन नोंनि सिफि बुंनायखौल' नोंथाङा नायब्ला जानाय नङा जाथि हिसाबै नोंथाङा नोंथांनि न' उसुं खाथिनि मानसिखौबो नोंथाङा हेफाजाब खालामनो रोंनांगोन सहाय होनो रोंनांगोन इउपिपिएल आव थानानै जुदि नोंथाङा इउपिपिएल सरकारजों खामानि मावफाबाय दङब्ला बुजिबाय नोंथांनि थांग्रा लामायाबो मोजां जानांगोन आरो नोंथांनि एलेकायावबो माबा मोनसे खामानिया जाफुंसार जानांगोन राजनितिकनि पावार हिसाबै मिथिबाय प्रमद बर' सरकार सालायनायनि समाव मा नोंथाङा बेखौ मावनो हाबाय नामा मावनो हादोंबा कमेन्ट खालाम आपत्ति गैया बुजिबाय मावनो हादोंबा कमेन्ट खालाम रायजो राजा नोंथांमोन गाबोन इउपिपिएल आव लोब हाबगोन जोङो बुजिबाय आरो नोंथांनि न'खर खाथियावबोथ' सोरबा नोङो जाथिनि नामाव हारिनि नामाव बै समाव सासे एनडिएफबि जानानै एनडिएफबि जोहोलाव जानानै बिथाङाथ' सोरबा सेक्रिफाइस खालामलांबायना जिउ नागारलांबाय बिथाङा माबा मोनसे मोनदोंना माथो बिथांनि न'खराव साख्रि मोनबायबा कमेन्ट खालामहर गाबोन इउपिपिएल आव लोब मानसि लानानै थांगोन सरकार सालायबावथों मानो बिदि डेभेलप जानायखौनो नांगौना जोंनो बुजिबाय डेभेलपखौसो नांगौ बिदि डेभेलप जानायखौनो नांगौ जोंनो बबेबा खनायाव सोरबा सासे बर'आ बबेबा मोनसे खैफोदाव जादों नामा बबेबा मोनसे खैफोदाव गोग्लैनानै दं नामा नोंथाङा सहाय होदों नामा सिन्था खालामनानै नाय इउपिपिएल बिथांमोन इउपिपिएलनि वार्कार बिथांमोन साबैसे मानसिनो नोंथांमोनहा हेफाजाब होनो हाखो बबे मोनसे जायगायाव नोंथांमोनहा डेभेलप खालामनो हाखो प्रमद बर' सारनि सरकार दैदेननायनि आमोलाव थानानैलाय बेखौबो सिन्था खालाम
नोंथांमोनहा बेखौ बुंबाल' जायाखै 17 बोसोरखौ दा गोसोखां प्रमद बर' सारा 17 बोसोरखौ गोसोखाङोब्ला बिराद लाजिनांगौ फैयो प्रमद बर'नि सायाव 17 बोसोर सालायनो हादों बिपिएफआ मिथिबाय बिपिएफआसो 17 बोसोर सालायनो हादों दाबो बिटिसिआव राजनितिक दला नाथाय जुरिदान जागायजेनदान जे इउपिपिएल राजनितिक दल बिथाङा 5 बोसोरा जोबनानै थांबाय ओमफ्राय बहुत जाहां बायहां मथा मथि बायखाबायानो होननानै लादो बेबायदि अबस्थायाव जानानै फैदों मानि थाखाय 5 बोसोर चान्स मोनदोंमोन पाब्लिकखौ सिबिनो थाखाय हारिखौ सिबिनो थाखाय जातिखौ सिबिनो थाखाय गावनि सिपिखौ सिबिनो नङा गावनि उदैखौ सिबिनो नङा मिथिबाय गावनि न'खरखौ गावनि जाति बंस'खौ सिबिनो थाखाय 5 बोसोर चान्स मोनाखैमोन प्रमद बर' बिथां सारा बिटिसिनि गासै रायजो राजाफोरखौ गासै बड'लेण्डआव थानाय बर' हारिफोरखौ सिबिनो चान्स मोनदोंमोन गिदिर गिदिर बाथ्रा बुंबालाय मा जाबावनो दालाय डेट एक्सपायार जाबाय दा बुजिबाय इउपिपिएल 100% सोरबा 100% गेरान्टि होयो इउपिपिएल सरकार दाया होननानै इउपिपिएलनि मानसियानो बुङो मिथिबाय अब्ला सोर गोदान मानसियालाय इउपिपिएलआव हाबनांगौ दिनै बिपिएफआ बै समाव मामोन 80% मेम्बार्सफोर दङमोनब्ला बिपिएफआव नाथाय दिनैनि बेलायाव 90% जानानै दं 1% 2%आ बिपिएफआव बारा जानानै दं दिनैनि दिनावहाय मिथिबाय इउपिपिएलआ जुजिनांगौनि खुनु लाबानो गैया बिपिएफजों दिनैहाय लाजिनांगौसो माबा फैयो साननानै नाहरब्ला डेभेलप बुङोब्ला डेभेलपखौबो नुनांगोनथ' क'क्राझारालाय मा क'क्राझारालाय गोदो बिपिएफआ जा सोरजिदों जा नोङो सिटि खालामदों दाबो बेनो दं माबा मोनसे एडेटदों नामा क'क्राझारावलाय माबा मोनसे एडेटदों नामा रायजो राजानो कमेन्ट खालाम दे क'क्राझारा सिगां जेरै दाबो बिदिनो दं खिन्थु बयबो नोङो गावबा गाव जायगाखौ गावनि न'खौ गावनि पकेटनि फैसाजोंसो स्टेन्डार्ड खालामदों बे हिसाबैसो दिनै क'क्राझारा स्टाइलाव थांदों स्टेन्डार्डआव थांदों खिन्थु प्रमद बर'आ खुद बाव माबा मोनसे खालामनानै होनानै बाव स्टेन्डार्ड जायाखै रायजो राजाफोर ओमफ्राय दिनै इउपिपिएलनि प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकारा बैयाव मिटिं खालामनानै जे बैयावबो जे मिटिं खालामनानै मा बुङो भट होनो थाखाय खावलायो बिदिजों जायाथ' बिदिजों जाया मानसिनि गोसोखौ बोनो हानाय जानांगौ देब्लाबा मानसिनि गोसोखौ बोनो हानाय जानांगौ मानि जुनैथ' दिनै 5 बोसोरानो बायनोनो नागिराखै मिथिबाय 4 बोसोर ना 3 बोसोरल' सालायदोंमोन बिथांमोना अब्लानो माबाया बिपिएफ सरकारखौ नांफिनगौ गोदान सरकार नांफिनगौ होनलाबाय थानाय रायजो राजाफ्रा मानि जुनावथ' जादों बिदिनि जुनावनो जादोंना नों डेभेलप बुंबा डेभेलपखौ देखायना होनो हानांगोन ना नङाब्लालाय फायथो जानाय मिथिबाय दिनै नोंसिनि इउपिपिएलनिया बबेहायबा मिटिं जादोंब्ला बाव बिजेपिनिबो थाङो इउपिपिएलनिबो थाङो मानसिया मिथिबाय गेदारिं जानो थाखाय नाथाय जेब्ला बिपिएफनि मिटिं जायोना अब्ला बावहाय सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिजेपिनिबो थाङा दै जाय मानसिया बिपिएफआव गोसो जानानै भट होगोन आरो जाय मानसिया बिपिएफखौ मोजां मोनो बे मानसियासो थाङो ओमफ्राय मोननैजों बुजाबनानै मोनसेजों बुजाबनानै नाय नोंसोरो अबे मानसिया बांसिन जायो बुजिबाय रायजो राजाफोर बिजेपिनि मिटिंबा इउपिपिएलनिबो थांगोन बिजेपिनिबो थांगोन गेदारिं जानांगौ 500 होनानैब्लाबो लांगोन 1000 होनानैब्लाबो लांगोन गेदारिं जानांगौ मिथिबाय मोजां 500 1000 होनानै लांनाया गाज्रिनि बाथ्रा नङा आंनि थाखायथ' बिराद मोजां 500 जुदि मोनोब्ला आंखौ लिंफैब्ला आंबो थांगोन जे लिंलाङा थांगोन 500 मोनो साहा फ्रि टट' भारा फ्रि मिथिबाय खिन्थु मोनसे खोथाया बेनो बिपिएफनि मिटिं जायोब्ला बावहाय ना इउपिपिएलनि ना बिजेपिनि सासेबो बाव एटेन्ड जाहैदेरा अब्लाबोदि मा एफाराब मानसि जायो सोमोनांथाव मानसि जायो मिथिबाय मेन बाथ्राया बेसो गोसो बोनो हायो पाब्लिकफोरखौ थाखाबो नाङा फैसाबो नाङा नांगौबा गावनि पकेटनि फैसा गारनानै गारि थाव सोनानैब्लाबो थांगोन बिपिएफनि मिटिङाव मिथिबाय गोसो बोनो हायो बिपिएफआ 17 बोसोराव बिथांमोनहा डेभेलप खालामबोदों जेबो गैयामोन बिटिसिआव हाखर हालामोन दालां गंसे गैयामोन मबेबा मोनसे अफिस गैयामोन मबेबा मोनसे कलेज गैयामोन खालामबोदोंना दिनै 17 बोसोरखौ ओमफ्राय नोंसोर बुंबाय थायो प्रमद बर' सार बिथांमोनहा जोंना 17 बोसोर सरकार सालायनाय समनिफ्रायनो माथो बर'फ्रा बे बिपिएफनि बानायनानै होनाय कलेज बिपिएफनि मावना होनाय स्कुल बिपिएफनि
बानायनानै हरनाय मास्टारफोर बिसोरजोंनो फोरोंजायो बावनो हाबो बावनो रोंनानै बावनो सोर बोरै साख्रि मोनजोब्बाय ओमफ्राय बेफोरखौलाय मानोथो रायखाङा बेफोरखौबो रायखांनांगौब्रा 17 बोसोरखौ रायखांब्ला थ' रायजो राजाफोर नोंसोर माबायदि मोनदों भिडिअखौलाय नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदोलै शेयारफोर खालामलाबायना होदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे माने भिडिअआव फैबाय थानाया दा माने एसे लेट जादों रायजो राजा नोंथांमोन लोगोसे आंनि चेनेला मोननै जाहैबाय मोनसे रिंहा बड' चेनेल मोनसे बर'नि न'खर चेनेल मोननैयावबो नोंथांमोनहा नायनो हागोन आंनि खावलायनाय थाबाय थ' बेनोमोन गुसुं भिडिअआ बाय बाय थेंक इउ